फैदो लोगोफोर फै दसे सावरायनो फै भिडिअ हबाबो भिउसबो जाला माबो जाला केटेगरि चेन्ज खालामनांसिगोन दसेल' गारां जा भिउस फैयो फैबानो जाबाय आरो आधा घन्टा माथ्र' आधा घन्टाल' होगोन आं रावबो नुजाफैया नोंजों दासिमबो थाम्फैयाबो थाम्फैब्रा अयथासार थाम्फै जायो मोनाबाथाय सानावनो जिबायदि अरो आरो हरावलाय थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय सोर जाखो अननानै कमेन्ट हरदो जा निजोम बोरै ब्र' खबरा बिदिनोसै ब्र' मोजां गाज्रि गेजेरावनो दङ नोंहालाय मोजां ना खबरफ्रा निजोम मानसिफोर नायनानै थांग्राल' गोजा फैयोलै ब्र' हिनजाव मानसि होदोंना हौवा मानसि होदों नायनोसै हिनजाव मानसि नुबाथाय थाबाय दसे एदावबाय थाबाय हौवाफोरबाथाय ब्लड आरो मोजांथ' ब्र' होनदों आदसा मोजांथ' आरोना दे मोजाङैनो थानांगौ मोजाङानो जानांगौ खबरफ्रा बर्थमान ना आंना टाइम मथे होनो हायालै बिराद दावराव जायो माने जि दानायफ्रा बिराद दावराव ना उन्दुनो ओंखारनाय मोनदों नै जोंहा नोंनि बिदिखौ नायालै हाला होनना बुंदों गुमै बे इएस न'आ मालै आं बिदि लाइभआव खिथायालै इएस न'खौलाय आं बोरै मा खालामनांगौ दहायनो खोन्थाहरदोंमोन खिन्थु नोंसिनि भिडिअ'नि सायावसो सोनारगोन आरो बेफोरो खोन्थानांखायाबो दे होनदों आं बिनि सोमोन्दै लाइभ होआखै नङाना बेनि सोमोन्दै खोन्थानांगौआ गोबां माबा दङ मा होनो देखायनांगौ दंबा फोरोंनांगौ दंबा सोलोंनांगौ दं आरो मोनसे खोथायाव जायखौ बोरै खिथागोन आं साइन बर्डबोथ' गैया साइन बर्डआव लिरै खोन्थानोबो नोंनिखौसो बुंदोनो आंनिखौ ए नैयो माबा हेपिनिं नाव भट बियो थारमाने सोर माबायदि मोजां मोनो आंनि लाइफखौ नैयाव सिनायो आरोखि सोर साबेसेयाव न' थुना हरदों सोर साबेसेया इएसआव थुदों आरो इएस थुग्राया लाइकबो होखागोन आरोखि ओमफ्राय जाय मोजां मोनाखै आंनि लाइफखौ नोंसोरो न'आव थुना होगोन आरोखि
खोनाबाय बै नाय ओमफ्राय जोंहा अखनदाया मा होनखो माथो खुरलु खुरलानो थाम्फैया होलागासिनो दं नै बाहेरायावसो जिरायना दं सिरियाव फल'भदखौसो बुंदोनो औ बेनो थारमाने बेयाव हमनो हायो आरोखि मिथियो सोर माबायदि सापर्ट दं आंजों सोर माबायदि मोजां मोनो बेयावहाय सिनायो आरोखि जाय मानसिया ES आव थुगोन ना बे मानसिया मा होनो लाइकबो हरखागोन आरो न' दिसलाइक होबाय आं 36%ल' खालामबाय आंनो दे ओमफ्राय होबाय दै ES आवबो लाइकबो होनो थेंकिउ फैनाय औ मा ओंख्रि संखो फैनाय नानियालाय न' होबाय आं 36%ल' नामा अखान्दाया आजिखालि दुगा जाथारबाय एसे फन खालामबाबो हमबावलासो मालाय मिनिस्टारफोरजोंसो थाग्रा जाबाय निजेमा मा होनदों ओंखारथ'नोसै ब्र' आंनो दे बेस्थ' लालाय आरो माथो खालामनो ओंखारजायो जेरावबो थानानै होनायनि सुगानो गैया आं सान्थियानो गैया सानावबो भिडिअ बानायनो टाइमखौनो हाया आङो खाल्थां खुल्थांखौथ' अरजायामोन आं गान दामना होबाय थायो माने साबेसे मानसि दङ गावबा गाव मबाइल दामनायनि फादाब फादै बाजि नांखायो आरो बेबो जिबायदि हिन्दी गान गोजासो दामखायो हिन्दी गानफोर दामना होबाय आरो ख्राव नांखायो दा कपिराइटफ्रा मानसिफोरना माबोरै नाङाथाय जोंना नाङोलै रुम एक्सट्रा लानांसिगोन र' मास मोननैसो थानानै मोनथामसो थानानै इउटुबनि फैसा मोनजाबा मालाय मोनजाजोबथारबाय माथो आरो माबा नायग्रासो जाजोबलायबाय रावबो कमेन्ट हरग्रा गैलालाय आधा घन्टाल' होगोनलां हाबाब खोरोमदाव बाबु मा गोसोखांबोदोंलै दिनै अबेनिफ्राय उरायबोदों हाय होनफैदों मिनिखैरोरो मिनिनानै गोजोनबाय दे जाय हक माब्रै दं खबर सबर माबालै आदा नों माबालै जाखो आंनि भिडिअ बानायग्रा जायगाया नै मायाव बानायो आं भिडिअखौ बेयावसो बानायो आं बेयावबो सेस दाख्लै न'आव थांबा बायदिसिना गारसोना दोनजोब्बाय जेथिंबो हेंथा गोजा फाग्लासो मानसिफ्रानो जेराव आं माबा मोनसे मोजां माबाना दोनो बेयावसो बायदिसिना बुस्थु दोनथेना होयो लोगोसे गासिबो खामानियाव हेंथा जायो आरोखि सोरबाबा मालाबा भिडिअ बानायनो रेडि जाफुनायावनो गान दामना होगोन मागोन बुंबाबो दाय जायो फाग्लासो
सोर सोर दंबावो जाखो ना गासिबो बेस्थ' गोजा नामा ट्रापल' हाबनानै सिरि सिरि थाबाय नामा सोरबाफोर ओरैनो बेखार टाइम दंथ'योबा कमेन्ट हरदो सावरायनोसै एसे मोजां गाज्रि जौफोर बेदरफोर एवखां सावखां लानानै लोंबाय थाबासो द्लाम मानसि नायोलै बिदिसो खालामग्रा जानांसिगोन केटेगरि चेन्ज खालामना लाग्रोसै र' आङो निउस लाबोला एबारनिफ्राय केटेगरि चेन्ज खालामनोसै ब्लगिं लाबोनोसै लोंनाय जानाय देखायजोबनोसै अल टटेल कमेन्ट बक्स बन्द' खालामखागोन रावनिबो कमेन्टबो नायला माथाबो मारिला आरो होमबाना कमेन्ट बक्स बन्द' खालामनाय लोगो लोगो कमेन्टबो नुलाना नङाबा कमेन्ट बक्सखौ अन खालामबा बायदिसिना बुंहरो मानसिफ्रा कमेन्टआलाय थाबथाखोसो ना रावबो हरखायाखै जाखो ए माथो खोरोमदावबाबो हरगासिनो दं टुमान जाबाय मबाइला गेग्रेबना मा होनो दाबो गोदान लानो हायाखै आच्छा ओंखायनो फैनो हाला आं आच्छा बिदि जादोंना अक्ट'बरावसो लानोसै गोदान दे ओमफ्राय जोंहा मा होनो खालथां थां मा मावदों बाजैल' नङा जेनेरेल बेयाव थानायफ्रानो जि दागासिनो दङ ओमफ्राय हाथिराम ब्रह्म फैदों जोंहा बाजैखौ खाथियाव दोन होनबासो बांसिन नायो आदा नोंखागौब्रा मानसिफोरनि माबाया बेनोखा हौवाफोरनि लाइफआव बारा थायाथ' हिनजावफोरनियाव नाय आरो एकदम लाइफ जोबजासे थाखागोन ए टु जेड कमेन्ट होबाय थागोन सोरबा बेस्थ'थारबो थांगोन आरो थांना हाबफैफिनबावगोनसो ओमफ्राय मोनसे खोथा बेनो जों हौवाफ्रासो हिनजावफोरनाव फालो हाबनानै नायहैनोसै सापर्ट हैनोसै ओमफ्राय हिनजावफ्रा फैलालाय हौवाफोरनाव बिदि खालामो बेखायनो आजिखालि इउटुबनि खामानिफोरखौ रोंबाबो रोङै बायदि सिरि थानांगौ रावखौ माबा जाला गेरेमसा बर'आ मा होनदों नायबायल' दं आं आदा बाय थां बाय थां दिनै दे ओमफ्राय सिलामाथ' आरो केटेगरि चेन्ज खालामासो सिलामा होननानै भिडिअ बानायहैसिगोन ओमफ्राय जोंहा ममता माने लाइक दोन आगै मा दावराव जाखोनो दावराव जेबो जायाखै रावजोंबो जायाखै हारसिंसो गौरांगासिनो आं मानसिफोरनिखौ अननानै सापर्ट हैबाबो जोंफोरनि लाइफआव रावबो सापर्ट होफैया होननानै गौरांगासिनो आं हिनजावफोरनियावबा हौवाफ्रा लाइक दोननोसै दे सनाफोर होनलायबाबो माने रलै दानो दोनो नामा होनलायगोन आरो
दाहायसो दाहाय दोन आरो 1 घन्टा थाबाव आधा घन्टा थाबाव होनो आरो अइभिं बायदिनो अइभिंआलाय आरो अइभिं बायदिबावसो अइभिंखायथ' दावराव खालथां खुलथांनो खोरोमदाव होनदों अब्ला आदा खिलाबा नों ओमफ्राय दा एस बसुमतारिया नै खिनो हासुनोबाबो मा होनदों लाथाबना थालाय लायो नामा सियरखा नोंखागौ फंबाय नों सैथो बाथ्रा बुंदों खिनो ओंखारबा आरो खिनाय फासिनो नायबावगोन दस्राखौ बाद दोन आंनो जेन'बा सापर्ट होनो थाखाय मालायफोरनाव खिनानै फासिनो आङो फुंनिफ्रायनो ब्रासखौ ओरै खुगायाव लानानै खियो कमेन्ट होयो नायो सापर्ट होयो साला खम जारला ओमफ्राय जोंफोरनाव दसे थाबाय मोननैसो कमेन्ट आं बेस्थ' दे आं बिजि दे नै ब्लड जै बिदि बाहेर खारखाबाय आरो किसुमानाथ' कमेन्टखौनो होखाया खम जारला होनदों जाखो नखुमाया ओमफ्राय एस बसुमतारिखौबो मिनिदों ममताया मिनिदों हिनजावफ्रा माने सनाफोर जिउमोन अखि होनहरनो रोङो नालाय बेखायनो डार्लिं आइ लाभ इउ होनोसै ओमफ्राय लाभ इउ टु होनहरफिनलायोना हिनजावफ्रा बिखा दुबदुबलायथारसिगोन आरो जोबथाजासिम सोरबा बायदिया प्रपस खालामनाय आरो एलबि दोनजानो बालायबावगोन आरोना बियो दानो दोनथ'आबा हामगौमोन होननानै नुयो गोबांनि लाइफआव सना अखि जिउ मा होनो आंथ' बांद्राय प्रेंक खालामनाय बा जंखायनायबो सानालै मोनसे खोथायाव बे नन स्टप सना जिउ होननायफोरखौ होनगुबैदों नामासो नङो आं ओइ सना जाहरलायबाव नै ओइ बिबाजै बिबोनां मालाबा बिबाजै बिबोनां सोमोन्दो लानानै मालाबा माबानाया बेलेग खोथा आंनो नोंखौ नांथारगौ सना आं नोंखौ मोजां मोनो सना होनलायनायबो हरो कमेन्टआव माबायावनो लाइभआव अरजाया देसुन जेन'बा ना नन स्टप बयनावबो जेनेरेलि कमेन्ट होनो रोंनांगौ आरो बेफोर मानसि बासि माने सना जिउ होनबाबो एसे बोरैबा सानथावना जायो आरो मानसिफोरजों नङा होमबा बेखायनो जेनेरेल सना होनदों नालाय मा हौवाल' मा हिनजावल' हौवाजों हौवाबो सना होन अरजाया ने अनलायनाय मोनसे खोथा बुंनाय बायदि मोनो होमबाना आरो हिनजावफोरखौ होनोबा होनो गासिखौबो होन बयनिबो लाइफआवनो होन सोरबा सासेखौल' थें थें सना जिउ होनबाय थाबा बोरैबा मोनोना आरो प्रपस खालामनाय आजिखालि इउटुबा डेन्जार जाबाय इउटुब प्लेटफर्मजों सोरबाफोर हिनजाव मोनलायलायाखैबा हौवा मोनलायलायाखैबा इउटुब प्लेटफर्मआव हाब इउटुब खुलि बास ओइ सना नोंलाय सानदों मा ओइ रजे नोंलाय सानदों मा होनलायनायसो जाबाय बेसेदि समायना बेसेदि रमायना नैबे इउटुब चेनेला होननायनिसो मा होनबावनो रोंबाबो रोङैबायदि सिरि थानांसिगौ दानि जुगाव आंथ' इउटुबनि खामानिखौ सोरनोबा सेयार खालामनो आरो खोन्थानोबो गोसो जालां आं रोंदोंबा आं सिरि थानोसै आरो आंथ' फ्राय मानसिफोरनावनो बारा सोंहरलिबो खालामा इउटुबनि खामानिफोरखौ मारै खालामनांगौ मारै खिन्थु सिगां सोलोंजेननाय समाव बिराद सोंहरनो लुगैयोमोन आं रावजोंबो रेसपेक्ट होजाया एक्सेप्ट खालामजाया सोंहरबाबो मोजां खोन्थाहरजाया कन्टेक्ट खालामबाबो रिसिभ खालामजाया वाट्सएपआव मेसेज हरबाबो रिप्लाइ खालामा सोर नोंलाय होननासो सोंहरजायो मोनसे खोथायाव आं उमुखा इउटुब चेनेल खुलिदोंमोन आङो ओरै थोरै चेनेलनि नामा आं अननानै बिदिखौ रोङाखैमोन होनबा डाइरेक्ट मा होनबावो जोंफोराथ' मा डाइरेक्ट चेनेलावनो कन्टेक्ट नाम्बार होना दोनखादों हाब आरो माबा मोनसे रोङाखैबा सोंहर बिदिनि खारनाव होना दोनबावदों मोनसे खोथा जेनेबा ओमफ्राय दस्रायाथ' मा खालामगोन कन्टेक्ट नाम्बारथ' होखाया मेसेन्जाराव फै इन्सटाग्रामाव फैगोन इन्सटाग्रामाव थांनानै मेसेज खालामबाथाय मेसेन्जाराव फै मेसेन्जाराव लेंहरसिगोन गैला नोंखौ ओरैनो फिदोंबाय था आंनाव नंगौ आंना मा होनखोब्रा औ नंगौ जाखो रोंनांगौबा खोन्थानोबो बाबाय आं मानसिफोर दाना इउटुबनि खामानिफोरखौ पार्सनेलि लोगोथारबा बेलेग खोथा खोन्थागोन आरो स्क्रिन रेकर्ड भिडिअ खालामनानैथ' थैनोबो हरां
इउटुबनि खामानि माबाफोर जुदि मावना होजानो लुबैबा लाना फै मबाइला खाथियाव पेस्ट अफिस बानायना हरगोन बास बेनो आंनि आखाइजों फुड बानायना हरगोन आं नोंखौ नैबेयाव थुनांगौ बेयाव थुनांगौ होनलायनानै मेगन देग'ग' नायबाय थालायनाय फोरोंथारालै आंबो रावजोंबो फोरोंजाबनाखै होनदों आरोखि सोलोंनो लुगैदोंबा फै पार्सनेलि रायलायफै स्क्रिन रेकर्ड बानायनानै फोरोंहरनाय माने बैनो सेयार खालामहरनाय मानसिफ्रा गरमथार नामा आदा बोथोराथ' जोबोर गरम मोनफुंबाय नै दा एसे थान्दा जाबाय दहाय दोमैदोंमोन अखा दोमैदोंमोन हायाखै दा बार बारगासिनो दं खोलो खोलोनो एस बसुमतारी रोंबाबो दानि जुगाव जाम्बा बायदिसो थानांसिगौलै जाय खोन्थागोन मागोन बेफोरखौ माने ओइ बबेनिबा मास्टार नोंलाय मा रोंगौ नोंलाय होनो मोनसे खोथायाव हमनानै ला सोरबा बायदिया आं जाखिनि रोंदों बेखौनो रोङै दं नङा होमबा बै रोङैफोरनो फोरोंनो नागिरबा उल्थासो बुंजायो आरो खुद मोनबाय आङो दाख्लैनो सासे मानसिनो मनिटाइजेसन खालामना हैबाय आङो लेंहरबाय थानायखाय ब्रानो मनिटाइजेसन खालामना होबा खाथियाव जफानानै मा होनबाय बियो माबा मोनसे होनथारदोंमोन र' फार्स्टनि खोथाखौ बावबाय आंबो खालामखांबायथ' सिगाङाव मेरला मानसिफोरनि मनिटाइज एप्लाइ खालामना होखांबायथ' होनदों अब्ला नों जुदि सिगाङाव मेरला मानसिनि एप्लाइ खालामना होखांबा आंखौ मानो लिंहरखो नङा होमबा आंखौ मानो नांगौ जाखो नोंनो गोरोंखाब्ला मोनसे खोथायाव गावनो गोरोंखाबा मालायखौ मानो नांगौ ना जोंहा बाजैया मा होनदों नै बेखायनो एप्लाइखौ खालामना होबाय आं होमबाबो दै एप्लाइखौ खालामना होसिगोनानै ओमफ्राय हटेलाव जाहोबाय लोंहोबाय आंखौ मोनसे खोथा थिगानो मानिबाय फैसा गैला होननानै लास्टआव आरो 200 थाखा भरि होबायब्रा आंसो होबावनांबाय 200 थाखा 500 थाखा 600 थाखा बिल जादोंमोन आंसो होबावनांबाय आरो अरजाया नंबाय आं नेक्स्ट टाइमथ' मोनाना नंखाबाय आङो ओमफ्राय मनिटाइजेसन माबाखौहाय आर्निं सिखारा होमबा एस नो मनिटाइज जानायफ्रा ग्रिन डलार बुजोबो ना नैबेखौ अन खालामना होबोआखै आङो रागा जोंनानै ओमफ्राय सानबा 6 दिनसो थानानैसो खुलिना लानो रोंना रोङा बि जुदि मनिटाइजेसन एप्लाइ खालामनो गोरोंबा होननानै सिरि थादां सानबासो थाखांनायनि उनावसो रोङाखै नुथाराखैना फन हरनानै सोंहरगासिनो जावहरबाय आं साला बेखायनो बांद्राय स्मार्ट जानाङालै मानसिया गावखौनो जाखिनि रोंदों बेखिनियावनो था आरो रोङाखैबा सोलोंनानै ला दिनै आं नोङो जुदि रोङा माया होननाय खारनाव नों लेंहरनायखाय इनभाइट खालामनायखाय आं थांनानै नोंनो बे खामानिखौ मावनो हैबाय नों आरो आंनि सायावसो अस्थाद देखायनो नागिरो होननानै खुलिया होननानै खुलिना होबोखायाखै आं नोंनो बे अपसन मोनसेखौ होननानै गारबोखादों ओमफ्राय उनाव मबाइलजोंसो खिथाहरबाय आं लाबाय दा जाबाय दा दोनदो बेफोरखौ मा होनदो बेफोरखौ अना नोंना एक्सआ साबेसेनो नोंसोमोन बाजै आंनि एक्सआ औ होनना बुंदों जोंहा बसुमतारी फंबाया एस बसुमतारीया ओमफ्राय सन्जय बर' सन्जयआ नै फंबाया फैलायबाय जोंहा मा खबरा दा खबरा मोजां फंबाय बिदिनो दङ गेजेरावनो दं नोंहालाय माब्रै दं आंखौसो होनखो ना माखोरा सासेया दैयाव नांफैदोंमोन नै आंखौसो होनखो ना माखोरा नोंखौ होनाखैरा नोंनिलाय माथो अल टटेल खालामना गारबोजोबखादों फाग्ला नोंखौ होननो हानाय गोहो गैयालै आंहा नों बायदि अनग्रा गैया आंखौ मालाबा माबा मोनसे प्रब्लेम जाब्रबोब्ला माब्रबा हेल्प नागिरबा नोंसोरसो अनोलाय आंखौ आरो नोंखौ होनबालाय बोरै जानांगौ जाखो आंहालाय ओमफ्राय मा होनदों जोंहा ब्रादार हु आर इउ टुडे आइ एम फाइन ब्र बाट आइ डन्ट नो इंलिस हेन्डसाम दैमारि औ बर'सो जाहा फंबाया आं इंलिस रोङालै फंबाय
अननानै बर' कमेन्ट खालामदो। ओमफ्राय एस बसुमतारी दंफां सायाव सिखांना गुदियाव दानबाय होनबा औब्रा फंबाय नोंगौ सियर नों बुंनाय बाथ्राया। ओमफ्राय जोंहा सन्जय बर' फंबाय मा होनखो आंनाबो मोजांनो दे ओमफ्राय आजिजा बेगुम आजिजा हाथ साला क्या हाथ चला रे भाई क्या हाथ चला मतलब क्या है हाथ चला का मतलब क्या है ओमफ्राय हादरसा नार्जारि माखौ मिनिफैखो फंबाय ना डाइलगखौ खोनाफैदों नोंबो एमएमबिआबो जोंहा दुनियानि जाम्बाथार आरो आं बेखौ खिन्थु फोरोङा नङा फोरोंजोबनो नागिरो दै ओमफ्राय गावनो जथेरफाया थाथेरफाया खाथियाव फाग्लासो दाख्लैबो गावनि मनिटाइजेसन एप्लाइ खालामबाय मनिटाइजेसन एप्लाइ खालामबाय ना खाथियावनो जफायो ना थाफायो ना नायफायो नाया फाग्लासो दुनियानि आंगा ए आंलाय आंखौसो रायखोमाबाय नंलायदों नोंखौ रायखोमानो गोनां दं नोंखौ रायखोमानांगौआ बेनो थाफाया नायफाया ओमफ्राय फनावसो गोब्राब मोनसै ओरै जालायखो इन्थिब्र' ओरै थोरैमोनलै होनसै ओमफ्राय जेब्ला खाथियाव थाबाय गैला फंसे बेफोरनि खोथा सोंना लानो रोंला बियो सोलोंना लानो रोंला अखा हाखांनानै साथाबो मोसाला बेबो ममता बाजैया माखौ मिनिहरखोलै ग्लाब ग्लाबनो ओमफ्राय जोंहा मफिदुल इस्लाम दादा আছে বালেন আসেন আমরা খুব ভালো আছেন বাড়ি কোথায় বন্ধু মফিদুল ইসলাম তোমারটা ভালো আছে কি নাই आंना डलार माइनास जादोंथ' ब्र'नो डलारा बोरै माइनास जाखो मा हिसाबाव डलार माइनास जानांगौ खोनाफेराखैमोन आं बेफोरबायदि डलार माइनास जानाय रावनिखौबो थख' नोंनाव हाबना थाफैखानाय डलारा मारै माइनास जानांगौ नोङो जागोनबो भिडिअफोर होथाराबा गोबाव जायोबा माइनास जालाङो आरो नोंसिनि चेनेलाव 1 इयार बारबाय नङा होमबा 1 इयारनि गेजेराव डलार माबा मनिटाइजेसन खालामनांगौ 1 इयार बारबाथाय डलारा बिदिनो माइनास जागोन मफिदुल इस्लाम बारी जोगी गोपा अच्छा तुम्हार बारी जोगी गोपा मफिदुल इस्लाम আহিছো কাম করবা বকলিয়া আচ্ছা বকলিয়াত আছে কি কাম করবা ও মফিদুল ইসলাম কাজ ভালো আছে কি নাই কি কাজ করব होनदों जोंहा एमएमबिआ टुप राजाया टुप राजा ব্ৰিজৰ কাম কৰি আছো আহক ঘূৰবানা মোৰ বহুত দূৰত আছে ইছলাম एमएमबि आफा ओंखाम संदों आंनो आच्छा थोद साला अखन्दा ओरैसोनो लागा अखन्दा उरलाकाम अखन्दा उरलाकाम लाइक डान 12 लाइक डान थेंक इउ मोस्ट वेलकाम ক'ত আছে না মই ৰুমতে আছে গুৱাহাটীত মফিদুল ইছলাম
थोद हरमारला हा हा होनो थोद हरमारलानो माखौलै नै जोंहा एसबि ब्लग पानि भिडिअस फंबाय फैदों जोंहा ओइ हिर' होनबोदों हा हा फंबाय वेलकाम ओमफ्राय मा खबर एक्टरनो मोजां मोजां फंबाय फिलिप साल्टे अखन्दानो लागाव मफिदुल इस्लाम गुवाहाटी কি কৰে মই এনেই আছোঁ বৰ্তমান এছ পি फंबाय मा होनदों लाइक डान थेंक इउ फिलिप अखन्दाया मा होनदों हरखरला होनदों हरखरला कि हरखरला हे फिलिप नार्जारि अखन्दा गरमथारलै आदा होनदों गरमथ' आरो एबि कमेडि फंबाय फैलायबाय नै मा कन्टेन्ट लाना फैलायखो आदानो कन्टेन्ट जेबो गैया फंबाय कन्टेन्टआ बेनो कंग्रेसुलेसन होदोंना आङो अल आंनि साबसक्राइबारफ्रा आंखौ अननानै सापर्ट होनायजों अननायजों मोजां मोननायजों दिनै 23K कमप्लिट खालामना होबाय बिनि थाखाय गोजोननाय जासिदों बयनिसिमबो आरो दाथ' नोंसोरो जायफोर आंनि लाइभआव फैनानै सापर्ट होफैदों नोंथांमोननि थाखाय पार्सनेलि गोरबोनिफ्राय रोजा रोजा कंग्रेसुलेसन आरो साबायखर होयो आरो ओमफ्राय फिलिपआ हा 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 होनदों जा लाइभआवनो जावलाबायदोंसो आं एबि फंबाय मानसिफोरखौ मिथिबाय मारै जावदों होनबा ओइ साला लाइभआव हौवाफोरनि लाइभआव मानसिफ्रा थायाना हिनजावफ्राथ' बारा गोबाव थायाना फंबाय थाफेरदों जानो नोंनि लाइभआव मालाबा हिनजावफ्रा गोबाव गोबावनो थायाना बेखायनो जावदां आं खिनां हासुहैनां ओंखाम संहैनां होनो ओमफ्राय ओजों हौवाफ्रा थै हिनजावफोरनि लाइभआव थांनानै एकदम खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय लाथाब लाथाब लाइभ जोबजासिम दंथाबो आरो दोनथ'आबा हामगौ नंलायलायो आरोखि ना फिलिप अखन्दा हाला मोखाङावसो सौदोलाय हाला होनो आदसा लागाव ओमफ्राय मफिदुल इस्लाम तुमार ভাষাটো শিকা বিনা আমাৰ ভাষাটো কেনেকুৱা শিকাব পাৰিম মই এইটো তুমি শিকাব ইচ্ছা আছে যিটো কোনোবা যিটো বড়োত কৈ আছে সেইগিলা তুমি ফ'ল' কৰিব লাগিব কোনে কি কৈ আছে এইগিলা শুনি পেলাই তই মনত ৰাখি ট্ৰাই কৰি থাকিব লাগিব আৰু তোমাৰ অন্তৰত যিটো শিকাব ইচ্ছা আছে সোনকালে শিকি যাব ইছলাম ভাই सहानो हायाखै दिनै मोसाथाम गरमसो जासिनबाय औले फंबाय एबि फंबाया मानो जा बाजैया मा खालामदोंनो जि दादों फंबाय डलारखौलाय बेसे बख'नो बसनो औ नङाथाय माथोब्रा ओमफ्राय थोद अखन्दा गावल' मा होनदों आल'बाय था होनदों एल'बाय था होनदों आदसा ओइ लाइभखौ बन्द' खालामदो अखा मोफ्लामगासिनो माथो बाला होनदों आदसा लाइभखौ बन्द' खालाम माने इउटुबावनो कमप्लेन्ट हरनांसिगोन लाइभ अपसनखौ बन्द' खालामना होदो होननानै होमबासो जासिगोन खोमा मोजां मोजां आदा मा होनदों थाया आदा थिया होनदों औ मुफिदुल इस्लाम गुवाहाटी कोर्ट আছে गुवाहाटी মই हाजत আছে इस्लाम लागे रहो लागाव लागाव बङाइगाव ओमफ्राय जा एस फंबाया मा होनखो एस बसुमतारी फंबाया बानथ'लै बेनोथ'लै आदा गेदि जालायो थेवबो मबाइलखौ गारबोआ ना होनदों औ नंगौ दा फिलिप अखन्दा साल्टे एलौगोन बाला होनदों औ ओमफ्राय जादु मसलम भाई कैसे हो मैं ठीक हूँ और आप कैसे है बताओ लाइक डन थैंक यू मफिदुल इस्लाम भात खाइसे ना क्या खावा ना जादू मौसम आप कहाँ से हो मैं आसाम से और आप कहाँ से हैं बाय बाय नाम फिलिप अखन्दाया सुपार फंबाय फैबाय जा सुपार गेसा बोथोरा जेरावबो
अबस्था गाज्रिहां नामा सनाफोरनो औ गाज्रियाथर माथो नैबे जोंहा सुपार फंबाय बायदि जानांगौ हिनजावफोरखौबाबो सना हौवाफोरखौबो सना अब्लाना देन जेनेरेलि सना होनग्रा होननानै मिथिगौ अनसुला होनना मिथियो आरोखि बा सोरबाबा हिनजावफोरखौबो सना जिउ होनो हौवाफ्रा सना जानो हाया नामा ना ओमफ्राय जों ममताया मिनिदों र' ओंखाम संनि र'नो दे सं अखन्दा मालाबा ओंखाम संना जाफैदोंलै बै अरुणाचलनि भुटिया हिनजावफोर संनायखौसो जायो नोङो लागेर ह नों बिदिसो बुंबाय आगै आंबो थांनोसैसो होननो सानदोंमोन आच्छा মই অলপ পিছত আহিছোঁ अके बाय दे मफिदुल इस्लाम दे लागे रहो लागाव सोर एल'यो एल'बाय था आनो लागे रहो लागते रहो कमेन्ट गैलालै थुंगेबाय कमेन्टआ ओजोंदि मोजां हिनजावफोरनाव उदैयाव बेमार थायो होननायखौ मिथियाखै मानसिफ्रा समायना थाइजौआ सिङाव गेसाव थायोनोलै एम्फौ जानाय समायना बिबारनि थेन्थाया गेसाव होननायखौ ओरैनो ओंखारदों सानदों बिसोरो ओंथि थाजोबो मोनफा रथ' ओंखाम संनि अखन्दा ओरैसै आच्छा लागाव ओमफ्राय जा सुपार फंबाय मा होनखो आदा हौवा हिनजावजों खोथा गैया आदा आं बयखौबो अननानैसो सना आगै आदा आब' गेदेर होनो माथो बिदि जानांगौ बेबायदिसो एकदम बरिया बिदिसो माना मिथिखाबाय जे नोंखौ बयखौबो जेनेरेलि सना होनो नङा होमबा दा सोरबा हिनजावफ्रा माबा हौवाफोरानो ओरैबायदिबो दं सोरबा सासे हिनजावखौल' दैलि सना जिउगोन बयबो हिनजावफोरखौबो होनब्रा बयखौबो हिनजावफोरखौबाबो हौवाफोरखौ होनाथाय होना नङा होमबा हिनजावफोरखौ बयखौबो बयनिबो लाइफआव थाङो बे मानसिया मोनसे खोथायाव आरोना फर एक्जामपोल आंखौनो हमबाय आङो दा जानो बे ममता बाजैनाव थांबाय बे ममता बाजैखौल' सना जिउ होनैबाय थाबा जानाय नङा बयखौबो होननांगोन आङो बे बाजैखौल' होनबाय थायोबाथ' नोजोर होखागोन ना मानसिफ्रा होआ जानो होयो बिदि आरोखि हौवाफोरखौबो होननांगौ हिनजावफोरखौबो होनो ओइ सा अखन्दा सना ओरैसो एखि माथो बिदि जानांगौ ना गोसो गोजोन मोनलायो बिदिबा ना मा होनो अखन्दा सुपार फंबाय औ होनदों औ जेनेरेल हुआ जानांगौ ना फंबाय एन्टि अखन्दा आखि सना बरिया बिदिसो जानांगौ दा फिलिप सना एन्टि जिरख'ना एखिनो लागाव बरिया एखि सना आमाय थुख्लु बिखा बिख्लो हिनजावफ्रा बिदि होनबाय थायो नालाय सनाफोर रावबो लाला जाम्बा नै लायाबा नायबाय था नोङो हरलाय जाथो खालामगोन बियो नायबाय था नोङो नोंनि बिदियावनो सिनायखालायबाय बे फैसाखौ जिलासो ओंखायनो माबादों होननानै रावबो लाला बेखौ बेंग्रा फैसा मोजां खालामग्रा मेसिन जाखोमोनलै नायबाय था ममताया मिनिदो बाजैया बेबो खाथियावसोमोन बाजैया दहायनो आन्दासाव दहाय फार्स्ट हाबजेननायनिफ्राय जावनाय खोनागासिनो नालाय बेखायनो खारनो हायाखै नंनायालाय नंगौ बहाय दस्रा आगैया थिगखौनो बुंहरदों जोंनावबा हरसिम थाफैयो दोनजासिम होननानै सानदों आरोखि बियो आया एस फंबाया मानो कमेन्ट दानहरखो नायस्लाबासैनो आङो
थाथ'दो आगै सना आइलाय एलायथो नुवाखै फाजि मिनियावलाय अरसो बिदि होननानै अननाया माइ गाब जुजाय गैया आदा बयबो सना माथो बयबो सनाब्रा जाय गोसोमानो जा गुफुरानो जा सोरबा हौवायानो जा हिनजावानो जा बोरायानो जा बुरैयानो जा नङा होमबा उन्दै जा गेदेर जा सना नालाय सना रुफा नालाय रुफा जिउ नालाय जिउ ओखि नालाय ओखि बयखौबो सोरबा सासेखौल' थिख' खनबाय थायोबा बयबाबो नोजोर होखायो नंगौ नङा ओमफ्राय एस फंबाय मिनि हरबायसो ओमफ्राय जा फिल्मआव खननाय मा ओखि सना लागाव एन्टि अखन्दा ओरैसै सना आखिनो लागाव सना आखि एन्टि माबा एन्टि सिनायनांबाय फिल्म आदा फिल्म औ औ होनदों जा सुपार फंबाया ओमफ्राय मा खालामदों सुपार फंबाय नोङो दा दा बे लाइफआव लोगोसे आंजों हिनजाव थाफाबाय थानांगोन आरो ना हिनजावा आरो नङाबा आंजों हिनजावा थानांगोन आरो बरिया थाबाय थागौमोन आरो मानसिफ्रा दहायनिफ्राय दासिमहालागै 100 जनसो लाइनाव थाबाय थागौमोन गोजौआव ममता बिनानाव गुड इभिनिं होनदों ममता बाजै आजि ममता अनेक गुड इभिनिं जा फिल्म आदा गुड इभिनिं होनदों ओमफ्राय नांलायबाय नामा आदा दावराव खोनादोंनो नांलायाखै बिसोरना बिदिनो टेव टेव दाउस्रि बासा सेलायलायनाय बै दाउस्रिफ्रा जेरै मोनायाव खेंख्लें खांख्लां औवा सुबायाव गाबख्रावलायना जायगा सेलायो बेबायदि गोजा होद अखन्दा बै बेकग्राउन्ड दावरावखौ बन्द' खालाम बहानि मा होनदों ट्रेन गारि खारखोबाय थागोन औलै खारहोबाय थागोन बिसिनि दावराव बन्द' खालामनो हायो उल्थासो दायसो नांगोन नोङो बिसिनि दावरावखौ माबानांगौआ दानो सोरबा गान दामबाबो बन्द' खालामथ'लै होनबाबो दायसो नांगोन दैदेन आदा गुड इभिनिं होनदों एस बसुमतारिया होनदों जा सुपार फंबाया अन होनदों फिलिपा होनदों बयखौबो खुलुमबाय नाम मख'ला रावखौबो सनाफोरनो बिदि जानांगौ थेंक्स लट गेजेरावनो आरोना दे नोंसोर थाल मोनदों ना मोनाखै बै 26 हेपिनिं नाव भटआ मानि खारनाव 26 जाना दङ आरो लाइकआ मानि खारनाव 15थाल' दङ नोंसोर सोरबा हमनो हादोंना हेपिनिं नाव भटआ फल' भट फल' 26 भट हेपिनिं नाव लिरनाय दंना गाहायाव बे मानि खारनाव 26 जाखो आरो लाइकआ मानो 15ल' फन्द्र 5 20 ओमफ्राय ओरैजाय 11ता आं थांथ'बाय दोंसो बारा कमेन्ट लिरजायानो आदसा मा खौरा थांथ'बाय दोंसो बारा कमेन्ट लिरजाया आदसा मिथिया आरोना एस फंबाया ओमफ्राय सुपार फंबाया सनाफोर देलाय सोर जाखो सोर जायाखै रखरा एसे फोरमाय हरदोलायदो दे होनदों औ थाबायदोंसो आदसा थाबायदों आरोना जा एस फंबाया मिथियाखै होनदों नामा बे हेपिनिं नाव भटआ मानो 26 आरो लाइकआ मानो 15 ओरैजाय 15निफ्राय 26सिम सानोबा 11ता ना 11 जन मानसि आंखौ न'आव थुना होदों थारमाने बिसोरो मोजांबो मोनाखै आरो लाइकबो होखायाखै बेखायनो नङाबा जाय इएसआव थुदोंना बिथांमोना लाइकबो होखादों 15 जना इन्टारेस्ट नांदों मोजां मोनदों आंजों सावरायनो रायलायनो बा सापर्ट होदों लाइक होदों आरो ओमफ्राय इएसआवबो थुहादों बिसोरो हेपिनिं नाव भटखौ बेखायनो
लाइकआ 15था जाना दं आरोखि ओमफ्राय जोंहा MB प्रडाक्सन फैदों लाइक देन थेंक इउ लाइकआ एक्सुवेलि बारायाखै थेवब्लाबो थेंक्स जासिहरबाय आं दा दसे उनाव फैनोबो हानाय थुदोंब्ला ओमफ्राय एस बसुमतारी फंबाय होनदों आरो ओमफ्राय फिलिप अखन्दाया मा होनो आं एस थुखादों अखन्दानो दे थेंक इउ थुबाय जोंहा थुमारदों जोंहा MB प्रडाक्सना बिथाङा आइजो जाखोना आइला जाखोथाय होनदों आइलासो जागोन जोंहा फंबायसो जागोन ने थेंक इउ मस्ट वेलकाम आंनि लाइफआव ओमफ्राय इस माहिन क्या हो गया इस मैंने क्या हो गया ना जानो मा होनखो मोजां बुजियासै आं इस महीने क्या हो गया उससे मैंने क्या हो गया अच्छा बे मासावबो मा जाखो नङा होमबा दा बेखौ नोंसो मिथिसिगोन र' ओमफ्राय सुपारा मा होनदों आदा आं रखर जानोसैमोन आदा अब्लाबो अन दं दे जानो हागोन फंबाय नोङो जेबो नङा ओंखारलांनोबो हागोन अरजाया दे नोंसोरबायदि दासिमबो सापर्ट होनानै आरो मा सापर्ट नांबावगौ नङा होमबा गोबाव सम नोंसोर सापर्ट होबाय रायदावबाय कमेन्ट मोनसे मोननै होलांबाबो अरजाया गोजोननाय मोनो गोरबोफ्राव रायदावलांबानो ESआ 66 ब्रा अखन्दानो बहा 66 खारखो 29 ल'सो हनै टटेल ए 66 थ' आरो सोरबा डाइरेक्ट थुदों आरो थांदों ओमफ्राय 35 बे पारसेन्टसोलाय बन्द' खालामो ओमफ्राय जोंहा मा होनखो न'आव 34 नोङो अब्लाबो अन दं बोरा आदा दे फंबाय दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय एस फंबाया गैलालै खारबाय माथो आं नुवा नावहाय दानि देखायदोंमोन आं बोखारबाय फंबाय नै दासो बोखारदोंमोन आं होफिनबाय आं नै होनदों आरो ओइलाय गाहायाव सिखारफिनबाय होफिनबाय थेंक इउ नोंथांमोननिसिम गोबाव सम सापर्ट होनायनि थाखाय 50 मिनिट्स जानोसै नोंथांमोना आंखौ सापर्ट होदों गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरो आदाया माथो आलासिबो जानो फैला मा जाखो ना फंबायखौ दुखु मोनबाय नामा आदानो हाब बिदि नङा फंबाय आं थांफेरखायाखैनो नोंसिनिथिं देनां थांगोन र' उनाव सम मोनबा आरो दा साननैसोथ' जेबो उफाय गैया ओरैबायदि माने गोरिबनिफ्राय गोरिबखौथ' बादा होनदों सासे भिखारिजों समान रुजुनानै लाजायो आरोखि दा बर्थमान थोरसि गंसे लाना बिबायबाबो खुनु खथि गैला माने ओरैबायदि अबस्थायाव दं रुमनिफ्रायनो जेरावबो ओंखारनो हाया नैबे दखान गंनैया आं बाखि जाग्राया गैयाबाथ' गयखौनो मोनजाया जासिगौ आंथ' गय जासुलाथार अखन्दा होनदों जोंहा फिलिप ब्र'आ ओमफ्राय रुम मोनहैयाखै अखन्दा ना रुमनिफ्राय अबेबासो थांगासिनो दं नै लेथन सालथेया नै मा रिप्लाय हरासै सालथिसो नोंलाय वाट्सआपाव
मा सोंखो नोङो मा सोंनो सानदों आं बुजियासैनोबा नों सोंनायखौ ओमफ्राय जोंहा एमबि प्रडाक्सना अन ओमफ्राय लेथन साल्थेसेया लाइक देन थेंक इउ स' माच साल्थेसो लाइक होनायनि थाखाय थारमाने दहायनि कन्टेन्टखौ बुजियासै आरोना नोङो साल्थे एम खाम्फा बैनाय फैदों ना जा नै 17 लाइक दोन गुमैनो थेंक इउ बैनाय थेंक इउ गोबावनि उनाव दिनै गुडला जाफैनायनि थाखाय 18 जाबायमोनब्रा लाइकआबो दानि सोरबा डिसलाइक खालामफिनबाय सासे 18था देखायथारदोंमोन दानि गुमै मा ओंख्रि जानाय होनो जाथ'वाखैनो बैनाय सङाखैनो दहाय सानसुआवबा मा होनो मोनानि दालि जहल एसे दंमोन ओमफ्राय मैथाजों ना गोरानमोन औ सिरि थाथ'दो साल्थेसोनो आदसा आदसा माखौ सिरि थाथ'दो होनलायखो साल्थे बुजियासै आं ओमफ्राय सुपार फंबाय अन जा फिलिप साल्थे माबायाव अखन्दाया मा होनखो लागे रह' ब्र'नो आं दाना एल बि बेरायनो बादों गुमै बादों आरोना औ बेरायनो बागोनथ' आरोलै बेसे सोरनाव बेरायनो ना गाव गावनि जा एल बि होबा आरो मानसियानो जाया नङा होमबा दा सानना नाय जोंनो गोबां मानसिफोरनाव बेरायो मोनसे खोथायाव बुंनो थाङोबा गोबांखौथ' बाद दोन गोबांनाव नङा साब्रै साबासोनाव बयजों सापर्ट हैबाय थाग्रा साब्रै साबायानो माथो दाबो गैया नै सासेबो गैया नै सासे दङ आरो जा बाजै थांबाय खोमा गुमै होनदों जा ओमफ्राय दैमालु बर'आनो नोंसा मा ओंख्रि जाखादों दैमालु फंबाय जाथ'वाखै सङाखैनो जोंहा दे नोंस्रा जाबाय नामा थोद अखन्दा थगियो नोङो होनो आदसा माखौ थगिनोब्रा ओमफ्राय दिपंकर राइट लाइक दोन थेंक इउ स' माच दिपंकर राइट सुपार फंबाय अन होनदों जोंहा 19 लाइक दोन थेंक इउ स' माच दिपंकर राइट बैनायाव अन होनदों ओमफ्राय दैमालु फंबाया मा होनदों जोंहा जाबाय बयलार आलु आदा ओमफ्राय देन्जार गोथाव मोनो गोथाव जागोनथ' फंबाय ओमफ्राय आलु गोरलै सोहरदों बाराबा आलु गोरलै मोनजायो बबेबा समाव अबेबा जायगा ओमफ्राय लेथन साल्थेया मा होनो फिलिपखौ जोंबा मा खोनादों ओरैसैनो ओमफ्राय गुमै खबर बोरै दं होनो बिदिनो दंथ'यो दिनै बर्थमान मोजां आरो गेजेरावनो होनांसिगोन बेराफारसे रां रुफानि थाखायबालाय बिराद गाज्रि ओरैनोबालाय मोजाङैनो दंथ'यो 19 जाबाय होनदों जा माबाया फिलिप अखन्दाया ओमफ्राय एम खाम्फा बैनाया आंहा एसे गाज्रिलै आदसा एसे गाज्रि आरोना 21 लाइक होनदों अबाव 21 लाइक नुहुरखो नोङो अखन्दा दानि 19 जाबायमोन आरो 18आव फैफिनलायबाय ओमफ्राय थुलुनिया नै ओरैसै जाफैदो आरो फिलिप र' नों माबा खोनादों आं लागाव लाइक दोन होनना लाइक हरनो थुनोसो बावदोंमोन आं आदा दासो लाइक होबायना आदसा नोंगौ नामा फंबाय दे थेंक इउ गोजोननाय थाबाय बावफ्लाङो ना मालाबा ओमफ्राय दैमालु फंबाय मा होनदों आलु गोरलै आदा है लाइक होखाबाय आं आदानो दे थेंक इउ फंबाय ओमफ्राय थुलुनिया मा होनदों रावबो हिनजावफोर गैया होनदों नाङालै आंनो हिनजावफोरनि अननाय नाङा आरो हिनजावफोरखौबो अनलासो आं सापर्टखौनो होलासो आं हिनजावफोरनाथ' हुदाया बेलेगखा मोनसे खोथायाव गोजौआव मैदेरनि बिखुङाव गाखोबाथाय आरो आफा थालायाव हायाव मा दं बेखौथ' नायखाला मोनबा गाखुलाङोसो गफि बर' फैबाय जोंहा फंबाया आदा मोजां ना खबरा फंबाय दंथ'यो मोजां गाज्रि गेजेरावनो ओमफ्राय सुपार होनदों जोंहा फंबाया दुगा जाथारबाय आयु हाबाब दे बाय नोंगौब्रा मोनसे खोथायाव दाथ' नोंथ' चेनेल गैलामोन नोंहाथ' बेसेबांबा गोबाव थैना थाबायमोन नङा होमबा माखासे मानसिफोर दं हर सान जोङो सापर्ट होयो खस्थ' खालामो जों बिसोरनि थाखायनो मेगन मोदै जालायनाय हा दा बैसोर बायदि मानसिफ्रानो माथो सापर्ट होआ थाया नङा होमबा गुमै आंखौलाय अना होनदों नोंनि माबाखौनो मोना आङो बैनाय नटिफिकेसनखौनो मा होनो
नोंथ' आरो भिडिअबो होखाथाराखै दां आरो लाइभनि नटिफिकेसन मोनफेरबायाखै आं ओमफ्राय थुलुनिया मा होनदों नोंसोर बादियासो बिब्दिनो नोंसोर बादियासो जों बायदिया आदसा जों बायदियासो आरोना दे थारमाने नोंहा हारसिं थाफैनायखाय देहाव नांहैबाय आरोखि हाब आंनि थुलु सनानो लागाव माथो भिडिअ होथारा थुलुआनो दाख्लैसो लाफिननो हादोंनो चेनेलखौनो माबा बावनानै पासवार्ड ना मा ना जिमाइल माथो भिडिअ होथारा थुलुआनो गुमै चेक खालामना नायनो आदसा आदसा जागोन र' दा बायनायनांगोन ओमफ्राय आंबोथ' सापर्ट होबोदोंमोन ना हर सान मेगन मोदै जालायनाय बोरो बेफोर जोंखौ माथो नायलायला हा मिथिदों मिथिदों नोंनि हिनजाव लोगोफोरखौनो साननानै नायबाव नोङो नोंनि हिनजाव ओमफ्राय नोंसोरनाथ' हिनजावफोरनि हुदाया बेलेगथार हमना ला नोङो 8टा बाजियाव लाइभ होयो नोंखौ 8टायाव लाइभ होग्रा होनना मिथिखानानैनो साथाम साब्रै बे टाइमावनो होदेरलायबावो नोंसिना माने गावबा गाव माने गोसो बायदिसो आरोखि सापर्ट होलायनायाव गैया गावबा गाव हो बिदिसो हिनजावफोरना हुदाया दा जाय जाम्बा जाम्बि नै बिसोरसो माने एकदम सियानफोरखौ सैथानफोरखौ गोसो होथाब होथाब वाच टाइम फुरा खालामना हैगोन मागोन आरोना नंगौना नङा दे ओमफ्राय वाट्सआपाव नाय होनदों आदसा नुगासिनो दङ फैनायखौ जेरावखि थाङा जावनाय नोंखौ हारसिङै जावाखैलै आं गेजेराव दहाय फार्स्टनिफ्राय रिपिट खालामना नायफिन नोङो जावबोगासिनो दं आङो हिनजाव माहारिफोरखौ जावगासिनो दं सोरबा बिनानाव जानायानो जा सोरबा बिब' जानायानो जा सोरबा बिबाजै जानायानो जा अननानै थांनानै सापर्ट खालामनो हायो ओमफ्राय जोंफोरनि लाइफआव नुजाया आरो बिसोरबायदि मानसिफ्रा नै बेखौ बुंगासिनो आं दहायनिफ्रायनो ओमफ्राय गुमै दे थाथ' दे बायनो औ दे ओमफ्राय राइट नोंगौ साल्थेसो औब्रा साल्थे र' जाखांबा फैगासिनो आंनो औ दे फंबाय ओमफ्राय जा एमबि प्रडाक्सन फंबाय अन जागासिनो ओमफ्राय लेथन अखन्दा ओरैसो ओं आं बिब्दि नङालै आंहा आंनि टाइम सम होखायोमोन दा नोंनि टाइमखौ सोरबा सेलायबाय दा नङा होमबा बै समावनो सेखादों नोंनि टाइमखौ बै समाव नोंसोर जेब्ला लाइभखौ नन स्टप होलायबाय थायोना दैलिक नोंसोरो बे समावनो सेजाखानाय नोङो टाइम खुगा माथुरदों आरो ओमफ्राय लेथन अखन्दा ओरैसै होननानै बुंबाय औ फिलिप अरुणाचल स्टुडेन्ट सोरखौबा जा बादि सापर्ट होदोंमोन बेफोर दा आंखौ सिनाया बुंथ'लासो आं हा बेखायनो बुंगासिनो आं दहायनिफ्राय हौवाफ्रा हिनजावफोरनि लाइफआव सेंग्राफ्रानो जा जिखुनु हौवा माहारियानो आरो हिनजावफोरनि लाइफआव हरनि 1टा 2टा दोननोसै होनबाबो दोनथ'नाङालै र' आधा घन्टा थाबाव 1 घन्टा थाबाव उनलायहोयो हा आननाखि जोंनो मोनसे खोथायाव थाब ग्र' जाथों थाबनो वाच टाइम मोनथों थाबनो मनिटाइजेसन जाथों साननानै दे होबाव दे टाइम थायोब्ला आरोना जोंहाबो जेनेबा होबाव दे आधा घन्टासो थाबाव बेफोरबायदि बुंहैयोमोन जोङो दानो दोनो नामा मेगन मोदै जालायो मेगन मोदै जालायलाङो दिनैसिमबो जेनेबा फुंनि 8टा 9टायाव सिखारनाय जालायो जोङो दा इउटुब खुलिजेननायनिफ्राय बिदि जादों जेनेबा फुंनि 8टा 9टायाव सिखारनाय मोनसे खोथायाव मानसिफोरखौ सापर्ट होयो हरनि 12टा 1टा 1:30 12:30 11टा गैयाब्लाबो नङा होमबा ओमफ्राय दा बैफोरबायदि मानसिफ्रा जोंनियाव फैया आरोखि ना बले जेनेबा हमना ला चेनेला मोननै थानायखाय आंहा नन बिटिआरजों थांनायखाय नन बिटिआरजों लाइभ होबासो फैगोन नामा बेफोरबायदि थायो मानसिफ्रा नन बिटिआरजों लाइभ होबासो फैगोन नामा दाथ' आङो मेन चेनेलजों थाङोबाबो सेकेन्ड चेनेलजों थांनानै गोबां सापर्ट नुयोना
फिलिप हन्डाया मा होनगो बेफोरखौ मा होनो सालाय गोलाव हिनजावफोर बुङो औ नंखागौ दा आजां गाजां एमबि जोबबाबो सोदेर नाइट दोनलायदोंमोन टु नाइट दोनलायदोंमोन ओमफ्राय मा होनदों टु गाहामसिम दिथा गाहामसिम कमेन्ट हरै दा आंहा जाम्बि जाबायना होननाय गावखौनो दा जाम्बि होननानै लानो गोनां जाबाय नों आंखौ जावदों होनना बुंनाया आं नोंखौ हारसिं जावाखैना जेनेरेलि जावदों आङो जेनेरेलसो बुंदोंना आङो ओमफ्राय जोंहा आंनावथ' थैनोबो सौग्राव फैखाला नोंनावथ' आरो लाइभ होयोबा नोंनाथ' सोलिखाया जोंहा फिलिप अखन्दाना नेटआ माने स्ल'खा गल गिदिंबाय थायो थाबथाबाय थायो ओमफ्राय गरमथारलै जोंनिथिं दिनै नोंसिनावसो हाजो सेरखाय थान्दा माने आदा ओरैबायदि दहाय सानाव 4टाहालागै फुरा गरममोन ओमफ्राय 4टासिमफ्राय अखा दोमैनायनिफ्राय दा बार खोलो खोलो बारगासिनो थान्दा आराम मोनदों नोंगौ आदा रेसपेक्ट ओमफ्राय खबरा मोजां आदाना गोजोननाय थाबाय आदानिसिमबो नुजाफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय लेथन सान्थिसेया मा होनदों बैबादि मानसिफोरा गावनिल' आरो मा होनदों जागौबा गेजेरनि भाइरेल जायो सान्थिसे नंगौ लागाव दांना हो मावना हो आदाखौ कमेन्ट औ नंगौथ' आरो लागाव जालाबो नै 90% थांलायबाय आंना एमबिया 90% ब्लड सोना हरग्राबो गैयालै रावबो एमबियासो थाबाय बायबा सोना हरोमोन बिस्रा गावहानो दा निरुफै जानानै दंथारो बिराद जारला जाना दं गावहानो आरो हरनांगौआनो दंखाया एमबिनो थाबथाबायानो नामाब्रा गल जाबाय नामा लोगोफोर सोरबा जेने थेने खोनादोंबा कमेन्ट हरलाय जाथ'वाखै होनदों आदसा एस बसुमतारी फंबाया जाथ'वाखै होनना फोरमायहरदों दिनै जोबसिगोन आंना रिसार्जआबो होमबाबो मैया सोना लाखाबाय एडभान्सनो 349 जालायबाय 2GB ना 1.5GB मोनथाय 1.5GB नामा 249 आदाखौ मा होनदों लोङै बादि नुदों माथो दिनै हाग'वाखै नामा आदा दिनै गैया फंबाय गैया गोरानथार लोंनाय बायदि लाइभ होग्रासो जानोसै आं र' कन्टेन्टखौनो सोलायनोसै आं केटेगरिखौनो पलिटिकेलनि बागै निउ भिडिअखौनो लाबोला आङो जानाय लोंनाय बायदिसिना ब्लगसो बानायलाबायग्रा जानोसै आं सुथुरबो जायोलै पलिटिकेलनि भिडिअ लाबोबाय थाबा एनायनिबो जायो बिरादनो निजा गावनि जानाय लोंनाय बेरायनायनि कन्टेन्ट लाबो टेनसन गैया जेबो प्रब्लेम गैया नङा होमबा जुगुम जानाय जायो मानसिफोरजों 100नि गेजेराव 50%आ मोजां मोनगोन 50%आ गाज्रि मोनगोन बिदि जायो नांगौबा माब्लाबा बबेथिंबा गाज्रिथार नुहुरोबा बिसोरखौ बुंहरबाय बेबायदि खालामसै दे अब्ला फंबायमोन आदामोन लोगोफोर बन्धुफोर गेजेरावनो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय आरो लोगोसे सापर्ट होफैनायनि थाखाय गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरो नोंथांमोननिसिम दा अननानै बयबो बाय लाहरदो दे बिदाय लालायनोसै 1 घन्टा 5 मिनिटबो जाबाय लोगोसे मा होनो एमबियाबो 90% थांलायबाय आंहा माबा जाखो नन स्टप डाटा एभेलेबल 5G मबाइलानो फाग्ला बायदिसो जाबाय थाबाय दाना सोलिलानो आजिखालि
गोदाव सोरावसो जाबाय। हिनजावजों रायजागुलायो नंगौ नामा फंबाय? ओमफ्राय लागाव लागे रहु अखन्दा ओरैसै संनि र'नो दे संदो दे आंबा हले सोरांबाबो होयो लोंनायानो आदसा लागावाव होनांगौ दे होमबा दे अल फ्रेन्ड्स थेंक इउ स' माचसै गोजोननाय जासिबाय नोंथांमोननो गोरबोनिफ्राय आङो लाइभखौ लाखिनोसै दे ओमफ्राय जाखायोलै आदा बेफोरो मानसिफोरा माखौ गाज्रि मोनो माखौ मोना बेथ' नंगौ बाथ्रायाबो सैथोआनो फंबाय मानो होनबा हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय माखासे खोथा बुङोब्ला सोरबाया मोजां मोनखागोन सोरबाया गाज्रि मोनखागोन नङा होमबा बेबो नंगौ नंनायालाय होमबाबो जेनेरेल होनो हानाय बायदि खालामनांसिगोन केटेगरिखौ चेन्ज खालामना लानांसिगोन केटेगरिखौ चेन्ज खालामा माने जेनेरेल होनोबो हाबाय मालाबा पलिटिकेलनिबो होनो हाबाय मालाबा बिदिनो निउसबो होनो हागोन आरो मालाबा मा होनो बेरायनाय जानाय लोंनायबो होनो हाबाय केटेगरि चेन्ज खालामबा दा आंना मानो होनबा नैबे जोंनिया पलिटिकेल निउस नालाय केटेगरिया नैबे केटेगरियाव निउस अनगा माने बेरायनाय मानायखौ होयोबा उसुबिदा जायो आरो भिउस फैनो नागिरा जोंनिया ओमफ्राय सुपार फंबाया बाय आदानो औ दे बाय ओमफ्राय जा सुपार फंबाया र' आदा 1 मिनिट आदसा मामोन फंबाय दे बुं दे बुंलाय फंबाय ओमफ्राय फंबाय बिदाय लालायनोसै ना फंबाय मा लिरखो सुपार फंबाय मा गोबाव नायनो एस बसुमतारी फंबायना चेनेलसो जाखो ना माखो बियो माथो आं लोगो गैया खोमालै मानसिफोरा अखा बारा हाबाबो दाय जायो सान्दुं गोसा जाबाबो दाय जाखायो आरो जोंथ' मानसिसो अके बाय आदानो औ नंगौ फंबाय एकदम नों बुंनाय बाथ्राया थिगानो नाथाय नों बबे एंगेलजों बुंदों बेखौ आं हमनो हाखादों सैथोआनो नों बुंनाय बाथ्राया जागोन दे फंबाय बिदाय लादो ना ओमफ्राय चेनेल दंना गैयामोन फंबाया अननानै फोरमायलांनाय दङबा